खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बोथोरनि सोमोन्दै एसे फोरमायनो सानदों लोगो नोंथांमोन। दाथ' मेसें बोथोर थांबाय नङा होनबा लोगो नोंथांमोन, दैज्लां बोथोर फैलायबाय, मुखुब माइ गायनाय फुनायनि सम फैलायबाय आरो नांगोल जांख्रा जानायनि सम फैलायबाय आरो आमथिसुवा खान्थाल थाइजौ जानायनि सम फैलायबाय आरो बिफां साया साया थानायनि सम फैलायबाय आरो दाथ' सेन सानाय बोथोर, खखा सानाय बोथोर नङा होनबा लोगो नोंथांमोन। मैथाजों नाजोंआथ' सोरनाबा सोरनाबा खर जाखासिगोन आरो बर'नि स्पेशेल खायद' नाफाम बाथोनाथ' थाखासिगोन सोरनाबा सोरनाबा। दानिया बुंदो लोगो नोंथांमोन, सोर सोर मेसें बोथोर आरो दैज्लां बोथोरखौ मोजां मोनो? गोजां बोथोर आरो गोलोम बोथोर नङा होनबा? नोंथांमोना गोजां बोथोरखौ सोर मोजां मोनो, गोलोम बोथोरखौ सोर मोजां मोनो? आंनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना फोरमायहरदो लोगो नोंथांमोन। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो हागौमानि शेयार खालामदो लोगो नोंथांमोन आरो आगदाथिङै थानाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै होलांदो लोगो नोंथांमोन। भिडिअआ बेखिनि एसेनोसै। खुलुमबाय।